खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव बयबो मिथिगौदि एबा नोंथांमोना मिथिगौदि 2022 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै आरो बिनि सिगांनो मोनफ्रोमबो राजखान्थि आफादा एबा राजखान्थि दोलोआ गाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय हर सान खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै हर सान खामानि मावनायखौ बे समाव इउपिपिएल दोलो राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों नाथाय बिनि गेजेरावनो 5 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिसिम मोनसे गिदिर अजद दैखांदों जेराव 10 बोसोर 5 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ अबर'नि मुङै नब कुमार सरैया बिथाङा देरहालांदोंमोन फिन आरोबाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिन आरोबाव बेखौनो गोरोन्थि खालामनो थांगासिनो दं होननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा अजद दिखांदों लोगोसे जेराव बिपिएफ दोलोनिफ्राय 5 नं क'क्राझार एसटि बियाबनिफ्राय लकसभा बियाबनिफ्राय जेराव 3 मुं पेनेलिस्टआव सोनाय जादों सेथि महरै प्रमिला रानी ब्रह्म आरो नैथि महरै खाम्फा बरगयारी बिथाङा आरो थामथियाव पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांनि मुङाबो फैदों आरो बेखौ लानानै दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव पृथ्वी नारायण देब मेस बिथाङा सासे उन्दै एबा सेंग्रा लाइमोन दासो देरफुनाय सेंग्रा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि खुगायाव पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बाथ्रा बुंदों जेराव गिबि खेब इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा पृथ्वीराज नारायण देब मेस लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गिदिर अजद दिखांदों जेराव थांनाय 10 बोसोराव नब कुमार सरैया मुस्लिम एबा माइनरिटिनि भट लाना देरहाबोदोंमोन नाथाय आथिखालाव नब कुमार सरैयाखौ बावगारलांसिगोन होननानैबो बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंदों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय पृथ्वीराज नारायण देब मेसनि मुङाबो पेनेलिस्टआव सिखांदों आरो बे उन्दै एबा सेंग्रा लाइमोन गथ'फोरनि सासे मैखोम दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथांमोननि गेजेराव लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननि गेजेराव जे सासे लाइमोन उन्दै गथ'खौ पृथ्वीराज नारायण देब मेसखौ सुस'नाया खोब लाजिनांथाव बाथ्रा होननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव बाथ्रा बुंदों जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों नुना मोनदों जे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 5 नं क'क्राझार लकसभा एसटि बियाबनिफ्राय बे समाव पेनेलिस्टआव 3 मुं होदों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलो आरो बेयाव बे 3 गेजेरावनो पृथ्वीराज नारायण देब मेसखौ लानानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदों क'क्राझार 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव पृथ्वीराज नारायण देब मेसनि मुं फैनायाव पेनेलिस्टखौ होनायाव हाग्रामा महिलारिनि सायाव आरो बिपिएफ दोलोनि सायाव लोगोसे नब कुमार सरैया माबायदि देरहालांबाय थादोंमोन बे बाथ्राखौ माबोरै बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया मा फोरमायदों बिथांनि बुंनायनि गेजेरजों जों आबुङै मिथिना लानि जमियत उलामा हिन्दनि सामलायनायाव आरो बिथांमोननि थुलुंगानाय बायदियै बिटिआर हालामाव थानाय गासैबो मुसलमान सम्प्रदायनि बिदा फंबायफोरा बिब' बिनानावफोरा इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो लैहोर ओंखारबोदों आरो दिनै बकुवामारियावबो 1484 साया इउपिपिएल दलाव जइन जाबाय बेनि थांखिया बेनो इउपिपिएलआव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सान्थि लाबोदों बे सान्थिनि थाखायनो दिनै जोंनि बिटिआरआव थानाय 35 लाख मानसिफोरा खुसि जादों आरो खुसिजों ज' जाजाय फैनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों सान्थि लाबोनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि फैदों खौसेथि फैनायजों लोगोसे जोंनि गेजेराव गोरोबलायनाय फैदों जायनि जाहोनाव बिटिसिआव दिनै गासैबो मानसिफ्रानो मिनि खुसियै गावबा गावनि खामानिखौ
गोसो खुसियै मावनो हानायनि राहा लामाखौ बानायना होनो हादों। गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दं, खिन्थु जायबायदि मानसिखौ बिथांमोना पेनेल लिस्टआव सोफादों बिथांखौथ' दिनै जोंनि बर' समाजाव मानसिनि लिस्टआवनो दोनखाया। मानोना जोङो मोनदों जे सासे उन्दै गथ' जाया दिनै खिनानै दिनैबो खिबुखौनो सुनो रोङा, बेफोरबायदि खिबु सुनो रोङै, मोखां सुनो रोङै मानसिया जुदि बर' हारिखौ दैदेननो बिटिआरआव सान्थि लाबोनो, बिटिआर बायदि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान थानाय जायगायाव सेकेन्ड लार्जेस्ट कमिउनिटिफ्रा जादों मुसलमान। दिनै बर'फ्रा 12 लाख दङ बावहाय, आरो गोबां जाथि जनगोष्ठि दङ जाय मानसिफ्रा दिनै बर' मुसलमाननि गेजेराव कनफ्लिक्ट खालामनो नागिरो, जाय मानसिफोरनि स्पेसआ बर' अना बर' सृष्टि खालामनो नागिरो, बेफोरबायदि मानसिखौ बिपिएफआ दिनै पेनेल कमिटियाव सोना दोननानै गावखौनो लाजि फोनांनायसो जादों। जेखियानो जाया, बिपिएफ इज नट इशु फर आस, देयर इज नो मर बिपिएफ राइट नाउ। दे हाग्रामा हि बिकाम्स ए हिस्ट्री, बिपिएफ बिकाम्स ए हिस्ट्री। हिरा सरनियाखौथ' बावगारसिगोन रायजोफ्रा, मानोना हिरा सरनियाखौ मुसलमानफोरासो देरहा होदोंमोन। दिनै मुसलमान गामियाव हिरा सरनिया हाबनो हागोन ना हाया सन्देह दङ, मानोना गासैबो मुसलमानफोरा दिनै इउपिपिएल गोदौजोबखाबाय। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।